लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ गासिबो बरायबाय लोगोफोर आं दिनै फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै भिडिअ लाबोनाय जाबाय लोगोफोर सासे मानसिया इउटुब चेनेल खुलियोबा साबस्क्राइबनि गोनांथि जायो आरो साबस्क्राइब बिबायारि जायो बेनि उनाव जेब्ला बेनि चेनेला देरलाङो 1K 2K आरो 100K साबस्क्राइबार जायो अब्ला बियो गावखौनो सासे सेलिब्रिटि जाबाय होननानै अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं सोरनि बाथ्रा बुंनो नागिरदों बेखौ मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर अब्ला नायदो जोंनि सानैसो सेलिब्रिटि जानाय इउटुबारफोरनि सायाव माने बिथांमोना दा साननैसो गावजों गावनो माने गोबां दावराव दावसि एबा बाथ्रा दान्थेलायगासिनो दङ माने कन्ट्रभार्सि जालायगासिनो दङ फर एग्जाम्पल आदा प्रकाश आदा जेम्स एनएटिएमजे आदा अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था बिथांमोननि माने कन्ट्रभार्सि जानायखौ नाथाय बैफोर मेसेजफोरखौ दायो आं होनानै होलायबा दुखु मोनगोन आरो नों कलनि बाथ्रा बुंदों नों हरदोंमोन लाइभआव खिथानो थाखाय बै समावहाय रेकर्ड खालामनो नाथाय बिनि उनावबो नों मेसेज हरदों आं थेंक इउ होदों नाथाय जों जेब्ला मेक्सिमाम रुनियायाव रावबो बेहाय बर' मानसि गैया बर' मानसि सब तामुलपुर आरो कुमारिकातानि फैयो आरो सानसेखालि नों जाबाय नोङो जेम्सआ बुंदों कि रङियाव मानो लादों आरो आंखौ बुंदों जेम्सआ नों सानजानिसो नों सोनाबनि नङा नायदो बायसा माने लोगोफोर माने बिथांमोना गासिबो देरजोब्बाय अबयसे आरो गाइखेर जालिया आरोना बिथांमोना बेखायनो माने गावजों गाव माने बेबो जेना आरो बैबो जेना माने बिथांमोना बे इउटुब कन्ट्रभार्सिखौ माने पलिटिकेलनि इस्यु बायदि सानना लाबाय जानांगौ मानोना इलेक्सनाव देरहाबा पावाराव फैगोन बा आं एमएलए एमपि जागोन बेफोरबायदि सानना लाबाय जानांगौ बेनिखायनो माने बिथांमोना बाथ्रा दान्थेलायनायखौ गाराखै माने आं देरहागोन बेबो सानदों आं देरहागोन बेबो सानदों आं देरहागोन अब्ला लोगोफोर बेफोरबायदि गावजों गावनो कन्ट्रभार्सि जालायलायबाय थाबा अब्ला बिसोरनो बेफोरबायदि देखायबाय थायोब्ला अब्ला जों जाम्बा जाम्बि एबा रोङि मानसिफोरखौ बोरै बुजायनो आदामोनाथ' जोबोद बुजियो माथो बुजिनो गोरों बिथांमोना थांनानै रायजोफोरखौ बुजायहैयो बा अनसुंथाइ होयो हेफाजाब होयो अब्ला रायजोफोरा बिदिखौ मा साननांगौ आं बेखौनो बुंनो सानो आदामोन नोंथांमोना बेफोरबायदि कन्ट्रभार्सि दा जालायलायबाय था जेरि एनिथिं एमजे एनिथिं एमजे भाई दाना नों माथो रस्टार खालामलांहांग्रासो जाबायले नोंथ' रावबो पलिटिक्स हान्जाजों गैया नाथाय नोंखौथ' आं डाइरेक्ट बुंनो हायो प्रमद सारनि अननायावनो दङ आरो माबा नोंनि फिननायखौ नांगौ नोंनो फिननायखौ नांगौ नालाय जेम्स ओइ जेम्स ब्रादार नोंनो फिननायखौ नांगौ दा नोंनो नोंसोर साथामखौबो आं बुंनो सानो नोंथांमोना जेब्ला पाब्लिक प्लेसाव थांनानै रायजोफोरखौ बुजायहैयो बुरखायहैयो बा अनसुंथाइ होयो बा मदद होयो बेफोरखौ नायनो थाङोब्ला आरोना आदामोन अब्ला जों सानो थारैनो नंगौ आदा प्रकाश एनएटिएमजे आदा लोगोसे जेम्स आदा बिथांमोना मोजां मावगासिनो दङ आरो रायजोफोरखौ हेफाजाब होगासिनो दङ बेफोरखौ साननानै नायोब्ला आदामोन जोबोद दुखु मोनो मानोना नोंसोरो इमान बुजिनो गोरों जानानैबो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि दावराव दावसि खालामनानै देखायबाय थायोब्ला अब्ला रायजोफोरा नोंथांमोनखौ मा सानगोन आदामोन देलाय नोंथांमोनानो बुंलाय नोंथांमोना एसेबाबो बुजिनो गोरों मिथिखागौ गासैखौबो मा बाथ्राखौ बुङोब्ला मा जागोन बबे खामानिखौ मावोब्ला मा जागोन बबेखौ बुङोब्ला माया गोरोन्थि जालांगोन बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिखागौ जानांगौ बिटिसियावबो नोंथांमोना बेफोरबायदि गावजों गाव कन्ट्रभार्सि एबा दावराव दावसि जालायलायबाय थायोब्ला अब्ला नोंथांमोनखौ मा सानगोन रायजोफोरा जोंबो दुखु मोनो आदामोन बर' हिसाबै नोंथांमोना गावजों गाव बर'जों बर' नोंसोर साथामबो बर' अब्ला नोंसोर गावजों गावनो बर'जों बेफोरबायदि बाथ्रा दान्थेलायबाय थायोब्ला दावराव दावसि खालामलायबाय थायोब्ला अब्ला जों मानो दुखु मोना जानो जोंबो दुखु मोनोना उन्दैब्लाबो आदामोनखौ बुंनो गोनां बायध'था जाबाय मानोना बेफोरबायदि जाबाय थानाङा आदामोन जों बर' हिसाबै बर' फिसा हिसाबै जोंबो दुखु मोनो जोबनायाव आं बेखौनो बुंगोन आदामोन नोंथांमोना बे कन्ट्रभार्सि जानायखौ माने गावजों गाव बुजिलायनानै दोनथ'लायदो आरो दावराव दावसि खालामनांला आं बेखौनो आसा खालामबाय आदामोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायोब्ला अननानै आंखौ निमाहा हो आदामोन मानोना आं बे बाथ्राखौ बर' हिसाबै बुंनाय जाबाय स' आदामोन बिदिब्ला आंनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर आं दिनै बेखिनि नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनाय जाबाय बेफोरबायदि गावजों गाव दावराव दावसि जालायलायबाय थानाङा मा होनो लोगोफोर समस्याखौ समाधानसो खालामनांगौ दावराव दावसिजों जेबो खामानि जाया बिदिबा आरो गोबां गिदिर इस्युस जालांबाय थागोन बेनिखायनो आं सानो एसे रायलायलायनायजों लोगोसे गावबा गावनि समस्याखौ समाधान खालाम बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन जोबनायाव गासिबो खौसे जानानै था गावजों गाव मिलायलाय बेफोरबायदि दावराव दावसि दाजा बेखौनो बुंबाय आं जोबनायाव बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लाभ इउ अल थेंक इउ सो माच बाय बाय वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार मुझे नहीं पता मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए कैसे ना कैसे करके मुझे चाहिए इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं मुझे चाहिए ही चाहिए तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए अब मैं भी जा रहा हूं मुझे पैसों के पीछे भागना है बाय।